खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 सेप्तेम्बर 2023 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ जेरावबो देरहासार जागोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जानो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ गोबां रोखोमनि खामानियाव मुखुब थानांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबांबो जानो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन
गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों बाख्नायजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।